जों दिनै शांति बाजार एसेम्बली कन्स्टिट्यूंसी निंगै बीर चंद्र मनु हाथी और एक बाइक लिरना नायथंसिन वाइट टेप निंगै जों जतन साइमानो जों और सिमिया गोबांमा थाय गोबांमा डिस्ट्रिक्ट गोबांमा कन्स्टिट्यूंसी अलरेडी सिनि जे मेन डिमांड मेन इश्यू ग्रेटर त्रिपुरा लैंड चिन पुबाग्रानि जे मेन वन डिमांड वन लास्ट फाइट जे सिनि पाइथाक सबानि जे डिमांड ग्रेटर त्रिपुरा लैंड आबनो रगै ताइ सिनि दिल्ली अभियान जों अबनो रगै जों गोबांमा थायो जों बाइक लिखाय दङ आमति हायनो दिनै शांति बाजार एसेम्बली कन्स्टिट्यूंसी वाइट टेप सिनि जे सिग्ला दंस इनार काय बाइक एरेन्ज खेलेका बेलाय सिग्ला रक गोबां फाइजाक जों कमसन गोसारा मुसंगो जों थानसा मा दंनाय जों थानसा हांगासिन जे मा ताइ सकताय जों माना बिसिलेर गलाक आं हाय को गोसारा मुसंफिरो ताबुकबो सिनि थानसाव जे फायाको जों तिप्रमखो जे फायाको आं जतन कबको फायदि जों थानसा कासिन जे पाइथां जे सबा सिन बुबाग्रान जे डिमांड जोंहा डिमांडनि बागै जों सवा मा खेलेनाय आबागै गोसा कुफुर कर्महना जराया थानसांनि वन बयस मांनाय यूनाइटेड मांनाय थानसान बिसिंथिं सिन जे मेन डिमांड ग्रेटर त्रिपुरा जों तुबनाय सिन बुबाग्रानि जे इमां जों सुबुंनाय हामबाय लोकल बरंग संके जाव डिस्ट्रिक्ट बिटिन कलसी जे कन्स्टिट्यूएंसी एडिशन एरिया इनके तो चिनी सुका अब मातो विधानसभा जेते असेंबली एरिया वो जो अब खेनाय स्पेशली ते जो मेन रोड दिखे थाने शांति बाजार बाया लक किशोरा तैरोमा दिखे थांगे काठल या हल इकोजिके गुरे रो जागा वो फाइना कारण चिनी ब रैली नि पोरो उचे लान समनि पांडा जे वाईटीएफ ने प्रेसिडेंट सेक्रेटरी जो तो तंगनाय बा टीडब्ल्यूएफ एडवाइजरी जेकुनो एडॉप्ट हो नंथो बा टीचर एसोसिएशन ने जे एम्प्लॉय एसोसिएशन ने कमिटी रो बर्नबो लाम सनाय डिविजनल कमिटी ने जे एडमिनिस्ट्रेशन बर्नबो लाम सनाय आबुतमा लाम समनि पांडा जिनि चिराइरा साइकेल रैली खेपाय खेमन बारावते चुम्बरो आबो लाम सम पांडा आरो मे तिनिया चौ नाइथमाके कम से कम तो चिनि 300 समथिंग तो चिनि रो बाइट स्टॉप दङ आज मेट्रे के हादर वेटिंग केसा दङ बानो आबो एकि एकदल फाये तिनो नाइथमाके चिनि मोटरसाइकेल प्रोग्राम नथे सब मानजाक अलरेडी मानजाक दंखा चिनि सार बुद्ध देवबर्मा इनके चिनि ताखो जे योप ने तैथेनाय चिनि लेमन देवबर्मा के चिनि फाइटो सारा त्रिपुरा वाईटीएफ ने प्रेसिडेंट जुनियल देवबर्मा इनके चिनि लाम समनि प्रोग्राम मै अने फाइटो चिनि मैडम ईएम डली रंगरियांग ईएन बाबारंजन रियांग इनके वाईटीएफ नि तांगफांग सपना तिरियांग इनके